हेलो लोगोफोर आङो दिनै सासे बैसो गोनां सासे बुरैजों रायलायनो सानदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे आबै आरो आबै बिराद बैसो गोनां बिथाङा 85 बोसोरसो जाबाय नै बे आबै आरो मा ओंख्रि जाखो आबै मा ओंख्रि जाखो होनदां नोंखौ होनदां फाग्लासो जाबाय नोंथां मा ओंख्रि जाखो सबाबिनबो हरलायनो बेनो ओंखामा दाख्र'बानो ओइ बे फट' खेबनोखौलाय मानोथो माबानांगौ जाखो रागा जोंनांगौ जाखो जोंहाबा माथो सबायजों माजों होनदों बहलजों सबाबिनहाय बहलजों सयाबिनजों ओमफ्राय गैला ओमफ्राय दा देहाफ्राथ' थिगैनो दं दा माबे देहाखौ देन मा बेराम दं बेवहाय होना नाय नङा दा माबायदि देहाफ्रा ना लोमजा साजा जानाय मानायफ्रा माबायदि थाङो मागोन सानायफ्रानो आरो बेवहाय दै हानना होलायनो माबा हानना होलायनो आङो नङा दा देहाफ्रा माबायदि होनदां ना सानाय सुनाय लोमजानायफ्रा गाज्रियैनो दङ गाज्रिनो थां बावजुहां सानायफ्रा ओमफ्राय दा खय बोसोरसो जामारखो ना आबै 100नि बालाय लांसिन दा 100 जाबाय नङा 85फोर जासिगोन 90फोर जासिगोन आरो 85 माने 80 बोसोर आरो 5 बोसोर सारिख्रुइ औ सारिख्रुइना मा बोसोर सारिख्रुइनो 80 बोसोर आरो 5 बोसोर बेखौ 85 बोसोर होनो बारसिगोन बे एबसु आन्दलन जानाय समाव बेसेबां गिदिर जाखोमोन आबैयालाय एबसु आन्दलन जानाय समाव गोदो बे दावहा नांलायनाय समाव नों बेसेबां गिदिरमोन माबायाव सिलजों बुलायलायनाया सिलजों नङा गोदो गावग्लुंलायनाय पुलिसफोरजों दावहा नांलायनाया एबसु आन्दलनाव बेसेबां गिदिरमोन बे समाव सिख्ला जाखाबायमोन हाबा जाथ'वाखैमोन होमबा आबौआ साख्रि मोनखाबायमोन ना मोनाखैमोन साख्रि मोनसैलाय मेट्रिक नङालाय माथो मास्टार साख्रि मावोमोनलायनो आबौआ मावखागोन गावनो लायाखैबा हाग्रा गुदु लामा होननानै अन्थाइ सामाव मोनसिगौमोनबा आं खोनानाय बायदियावथ' माने आबौआ मास्टार मावोमोननो माबा एलपिनि मावखागोन मावामोन आरो मानो थगायलाबायनांगौ आबौआ खोन्थादोंमोनथ' आंनो गावसो लायाखै दा लामा मोनदोंमोन माने लायाखै आरो ना होगौमोन लायाखै रावबो थाङा औ गसाइगावआव बारलांनांगौ रसाय थामाव गोदोनि मानसिफ्रा माने साख्रिखौ बारा मावखायामोन गोदोनि मानसिफ्रा फाथो सुनाय औ जोंनि आफायाबा बे मा होनो दा खोमोरागोनसो बे आबौ मा होनो जोंनि आफायाबा गोदो आर्मि साख्रियाव लांफैबायनो थाङाखैनो गोदोना बिदिनो गिखायोबा दा बे गरिब कम्पानियाव हाबनानै मावनानै जानो बयबो नुलांनाया मोजां जाबाय नोंबोखौ बेनोथ' जाहैबाय गुरुबासामसो मावनाय थंसायाव थांबावदों थाङाखैबा 7 मास एसेबो गैया फैसा मोनबोआसै मोननाया मोनबाय गारि माबा फैबाय नालाय गावनि जाबाय हजोंहाय रावबो होनाय गैया मानाय गैया हाजोंहाय मानखो बनलायबाय संबाय जाबाय बै माबामोन महनमोन मैदारा बिग्लानि माबा होनोमोनहाय बदायनि ना मानि बदाय नङाहाय आच्छा आबैया गोदो सिख्ला समाव मोसानाय मुसुरनायाव मायाव इन्टारेस्ट दंमोन आं मोसाबो जेबो रोङाखै मुसुरामोनबो ओहो आं मेथाइबो खनफेरा आं लाजियो आं रोङा बागुरुम्बा मोसायोमोन दा बागुरुम्बाखौ मोसायोमोन दा बैसागुफ्रावबो मोसायामोन आरे बिदिबालाय मा जानांगौ जाखो गैयाब्लाबो बागुरुम्बाफोरखौथ' मोसाथारनांगौना बैसागु खेबसेल' रायजोफोरजों ओंखारदों सिख्लाफोर गोजा ओमफ्राय थालिर दानगुलायनाय फैलाव बानाय लाबोयो हौवाफ्रा बिबार लाबाय न'आव ग्रोब हरबाय मोसाबाय ग्रोब हाबफैलायबाय बेबायदि खेबसे थांदों ओमफ्राय
गोदोनि जुगजों दानि जुगजों माबायदि मोनो आबैया दाना साबसिन दाना साबसिन दावराव दावसावबाबो महात्मा गान्धीखौ नुवाखैसोंलाय आसा महात्मा गान्धीखौ नुवाखै नुवाखै बे जेब्ला भारतआ उदांस्रि जायैनि सिगां बे ब्रिटिशफोरखौ नुखादों ब्रिटिश बे बिगुर गोजाफोरखौ नुवाखै आं साहेबफोरखौ नुवाखै नुदोंमोनदां खेल गैयामोन जानांगौ नङा होमबा भारत उदांस्रि जायैनि सिगां बेसेबांमोन आबैयालाय भारतआ ब्रिटिशफोरनि आखायावसोमोन नालाय 1947 नि सिगां दा बे समाव बेसेबां गिदिरमोन आबैया आं मिथिरोङाहाय हा मिथियामोन नामा मिथिरोंला आच्छा बे गावनि देहा बै अबिनाश मोननाय मोदोमनि खुन्दियानो सानसुरनानै साहेबखौ नुदां दार्जिलिं लांदों ओमफ्राय आबैया जौ लोंबा बेसेबांसो लोंनो हायो 10 थाखानि लोंगोन 10 थाखानि जोंनि फेयोना एसेल' आं फेलाबायाबो फेलाबाया फेबा मोसायो नामा आबैया आं मोसाबो नोंलाय नुवा मिथिया आच्छा गोदो बांसिन लोंनो हायोमोन ना दा बांसिन लोंनो हायो नोंलाय गोदो गोबाव खेबथाव ओंखाम फिथरसो लाखायोमोन आङो आच्छा नोंनो नुखादोंना गोदोनिफ्रायनो लोङि ओमफ्राय दा नोंबो थैनायनिफ्रायसो लोंदां आं नुयोब्लाबो आं माने बारा खेल लाया नालाय आरो लायदो ओंखायनो सोंनाय जाबाय आरोखि ओमफ्राय आबै मोनसेल' सोंबावनोसै नोंनाव गोदो आबौजों गोसथोलाया ना लायलायनाय जायामोन नायफैनानै आं खारदोंसोबा नायफैदोंमोन नायफैदों ओमफ्राय नों खारदोंमोन खारनानै बेखौनो जागोन हमना लायोबा नोंखौ स्कुल मोनबायमोन आं जोङो खोनानो मोनो माने गोदोनि समफ्राव माने हिनजाव गोदान नायनायाव माने दुब्रि हाग्राखौनो जामलायोमोन आसान खेबहैलायोमोन बायदि होननानै खोनायो फिवा फिवनो जायाबा हिनजावा नोंबो गारदोंमोन गारहरदों आं बुगारदोंसो आं गारहरबा बुदों नाजों माबा बिखुनजो जानायखौ हमना लायनायखाय ना ओंखाम संग्रा उसुङाव नारसोना दोनदां दानियाथ' माने माबाला नालाय बिदि जाला थांबानो लोगो जायो मालाय दा गोसोथोंलायनो जों गोदो गोसोथोनो रोङामोन ना दानाथ' बारबा खबर थांबावलासो ना फनजों जासैसो दाना नङा होमबा दा बे मानसिया बल जोनानै आथिं बायनाय बेखौ सोर लायोमोन अबेया बे ओरै जानायसो होदों बेवहाय थारमाने खाफाला गोरोबनायसो जादों आरोखि इसोर लिरखानायखौसो नङा होमबा बे ओरै फोनना होनाया आखिथिं थाव नालेंखर होनाया आंखौ मोननो मोनसोरो बेनो जाहैबाय आरो माने खाफालाव गैयाबा जाया नङा होमबा हनै खेबनानै आं खाफालाव दंबा जायो मा मानसि नोङो हा जौ मोनलोङा मा मोनलोङा मोनलोङो आबै मोनलोङो ओमफ्राय मोनलोङोब्रा ओरै मिनिहरलाय हाथाया बेसेबां दङ गैया माने आबैया गोदो बिराद साइस मोनदांनाया माबायाव साइस गैयाहाय हा बारा दाबोथ' ओरैनो साइसखा ओमफ्राय सिगां सिख्लायाव बिराद साइस मोनदा आबैया ना जोंनि सिनियाव साबसिना सोर थाइगे उनथि जोंनि सयानि ओमफ्राय माबा गेलेब ओमफ्राय आं सयजन सालाय बिदि लाखो ओमफ्राय हाबाया बेसे गिदिर जागोन आबैमोनालाय हाबाया गिदिर जादों गिदिर ना अमा दंमोन अमाखौ माबेसे सिथारा मासेल' मासे सिथारदों हाब बिजावजालि सानै साथाम लायबाय आङो आखाइयानो थिखोरा माइ सौनाया आजां गाजां थारमाने खोथाया जाहैबाय दानि बर्थमान सोलिनाय आरो सिगांनि सोलिनायखौ आं एडजास्ट खालामनो थाखाय आबैनाव सोंबाय थादों बे खोनायोबा मा होननांगौ अरजाया खोनाबा अरजाया ओमफ्राय मा जावरा गैया होनबानोथ' दा सोर जेबो नङा जेबो सिन्था खालामनाङा गिनो नाङा ओरै मा लोमजानानै उन्दुगासिनो
खोनायथोंसै मा बाथ्राफोर गैया मा गैया ओमफ्राय दाख्लै आबैया लोमजादों होनदों नामा दाख्लै ना आं लोमजाया सानायासो सानायासो लोमजाफेरा आङो खोनानाय बायदिबा माने बै अन्थाइनि दै मोननायखौ लोंनानै बारा जादों होननाय खोनादों नोंखौ बारा जानाय जायाखै दम होदों अ माबा जग होनाय नङा होमबा जग होदों खर'आव गोलैनाय ओमफ्राय दा सिमेराव सागादोंना सागायाखै सागाखै सागासिनाखै नारखोसिनोसो खनबेसे लोङा खनबेसे लोङा दुगैबाय थोरसि लथा मानजिबाय फिसौआ नङा बे दैखौ खनबेसे लोङा होनदों अन्थाइनि मोननाय दैखौ खेबसेल' ज' खनसेल' लोंदोंमोन ओमफ्राय एसे जग होदोंमोन आरो ना ओमफ्राय दा इसिबां मोजां जायाखै लायफिननो मोनाखै आरो ना लायफिननो मोनाखै लायग्रा मानसि गैया जाबाय बिस्रा फिसालाया लायबावनांगौ होनदों बिहामजो लायोना बिहामजो लायगोन आस्सा दे लायथोंसै मालाय बिहामजोआ आराम दे दुगैदो लोंबा लोङा माथो लायबावबा लोंबानो जाबाय नङा होमबा जाहाथे बेमारफोर आजार सानाय सुनायफ्रा हामथोंसै नङा होमबा दे ओरै खुरुमुदोल' दे आबै दे जाबाय दे ओरै खुरुमुदोल' दे खुलुमनांगौ गोजोनथोंसै रायजोफोर बाय बाय नांजासो मोनसिगोन माने बेखौ बबावबा खोनाबा